जोबोद बर' हारिनि अखोराङाव मोनसे दिनैनि थारिखआव गोसोम मोनसे जोमै बादि जादों। मानोना बर'नि हाथरखिफोरनि गेजेराव सासे होनब्लाबो होनद्रायनाय जाया। मानोना बिथाङा आथिखालाव साहित्य एकाडेमि बेनि एडभाइजारि बर्डनि बिथाङा कनभेनर हिसाबै दङमोन। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बिथाङा मोनसे समाव रिजार्भ बेंक अफ इन्डिया गुवाहाटियाव थानाय मावख' बिथाङा सासे साख्रियाल हिसाबैबो बिथाङा दंमोन आरो बिथाङा दिनैनि थारिखसिमाव मोनजिब्रै गुबुन गुबुन सल', खन्थाइ, सल'मा बेबायदि बिथाङा लिरदों। बेजों लोगोसेनो बिथाङा माखासे प्लेबो खालामदों, जेरैहाय खहा निस्सय लाबोदों आरो बिथाङा जि रल लाबोदों थांनाय गोलाव समाव, बे रलखौ हयथ' सोरबाया सुफुंनो हागोन आं बेखौ नुहुराखै। बेनिखायनो बिथांनि जिउमानि फारसे गोजोननि थाखाय आं आर'ज खालामदों आरो बिथांनि एबसेन्सआव न'खरा जेन' थांनानै थानो हाथों, इसोरा बेखौ गोहो होथों, बेखिनिखौ आं मिजिं खालामदों।